Hello friends, welcome back to my channel. Laisir बर' channel नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि भिडिअआवहाय बरायबावहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे जोबोद हेल्पफुल जोबोद मोजां टपिक लानानै फैदों एबा माखासे टिप्सफोर नोंथांमोन आं दायो शेयार खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। नोंथांमोना टाइटेलाव नुनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौहाय शेयार खालामनो लादों। माखासे टिप्सफोरखौ नोंथांमोन आं दायो शेयार खालामगोन। जाय टिप्सफोरखौ नोंथांमोना फल' खालामोब्ला निश्चय नोंथांमोननि संसार खुंनायाव माखासे बेले-बेजे थासारिनिफ्राय एबा माखासे अनलायलायै खमायलांनायनिफ्राय नोंथांमोना निश्चय बारग'नो हागोन आरो गावनि संसार खुंनायाव मिनि खुसि आलो गोजोनै संसारखौ खुंलांनो हागोन। गावनि संसार खुंनायावहा माखासे बेले-बेजे नुजादोंब्लाबो माखासे गेना गोरोन्थि एबा माखासे एरखे हौवाया जेनेबा बिसिनिफ्राय एरखे थानाय अननाया खमायलांनाय बेफोरनिफ्रायबो माखासे टिप्सफोरखौ फल' खालामोब्ला नोंथांमोना निश्चय गावनि संसार खुंनायावहाय मिनि खुसि आलो गोजोन रायजोखौ खुंलांनो हागोन। थिग दङ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगाङाव नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौहाय लाइसिरि बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे गोदान आं भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननियाव आंनि भिडिअनि नटिफिकेसना मोनो। बिदिब्ला गुबै बाथ्रायाव फैनोसै। माखासे टिप्सफोरनि जाहोना जादों गावनि फिसायनि गोसोआवहाय माबोरैहाय अनसुलि बिसि महरै जानानै थानो हानो एबा गावनि आखाइ मुथियावहाय फिसायखौ लाखिनो हानो नोंथांमोना आं गेरान्टि होनानै बुंदों निश्चय बियो साक्सेस जागोन। एसे ट्रास्ट खालामनानै नायदो माबोरैहाय जोङो गावनि फिसायनि गोसोआवहाय अनसुलि बिसि महरै जायगा लानो हानो। सासे बिसिखौहाय अनसुलि मुंजों हाथरखि सना फिथर अनजालि बेफोरबायदि मुं गाबज्रिब्लानो जोङो फिसायनि सासे अनसुलि बिसि जानो हाया एबा सासे अनसुलि बिसि होननानै बुंजाया। जों हिन्जाव माहारिफोरखौ जों बिसिफोरखौहाय न'खरनि गासै खामानिनि मोजां मोनसे गोजौ जायगायावहाय जोंखौ जायगा होदों। गिबियावनो जोङो सासे अनसुलि बिसि जानो थाखाय गावखौनो सासे आखल आखु गोनां हिन्जाव महरै एबा गावखौनो सासे मान इज्जत गोनां सासे हिन्जाव महरै जों गावखौनो सिनायथि होग्रोनांगोन जों फिसायनि मेगननि नोजोरावहाय अब्लासो जोंनि फिसाया जोंखौहाय फोथायगोन। जोङो गिबि हाबा जालायबाय फार्स्ट टाइम जोङो हाबा जालायबाय हौवा हिन्जाव जालायबाय जोङो बै समफोरावहाय जों जेबो माने मोनथिस'वा जेबो जों बुजिस्लाबा बाथ्राफोरखौ मा जोङो जेबो सानस्लाबहाया बिदि जायो आरो जों माने सानला लायो मा जोङो हाबा जाफैनानै जोबोद माने सिख्ला समावनो मोजांमोन माने सिख्ला टाइमावनो जों सिंगोल हारसिं लाइफआनो जोंनिया मोजांमोन दायो माने जुलि जानानै गोबां माने बस जाबाय खर'आवहाय माने जेंना जेंसि बाला गुदुं गाननाया माने खर'आवहाय जेंसिफोरा थाफैबाय होननानै जोङो जोबोद माने गिलिर बिबान थानाय बायदि मोनो आरो जोबोद हार्टआव लायो आरो जोङो नाथाय जोङो नायोब्ला जोंनि बिसि फिसायनि सोमोन्दोखौ नायोब्ला जों जोबोद माने मोजां समायना नुहुरो। जुदि नोङो गावनि बिसि फिसायनि सोमोन्दोखौ मोजाङै जुदि लांनो हायोबा एबा मोजाङै जों सोमोन्दोखौ लाखिलांनो हायोबा अब्ला जोंनि बिसि फिसायनि सोमोन्दोआ जोबोद समायना। जों लोगो बायदि जों गावनि दुखु सुखु गासैखौबो जोङो फोरमायनानै लानो हायो गोसोआ गोजोन मोनो। बिदिनो गोदान जुलि जानानै जों मिथिया हसिया माने जों बेफोरबायदिनो जों माने गोबां माने दुखु खालामफ्लाङो एबा न'खर गारबोनाय हिसाबै जोङो माने गोबां माने एडजास्ट जाहैनो हाया जायो आरो गुबुन मोनसे न'खराव थांनाय हिसाबै जों हासबेन्डनि न'खराव माने एडजास्ट जाहैनाया एसे गोब्राब जाहैयो आरो थिग दङ बेफोरबो गासैबो माने लासै एडजास्ट जालांनो हमो आरो जों गावबो नाजानांगोन एडजास्ट जानो नङा होनब्ला जों मा खालामो जेब्ला जों बिसि फिसाय जाबाय अब्ला जोंनि हासबेन्डआ एबा हौवाफोरा जों बाहेरायावहाय थांनानै एबा माबा टाउन सहराव थांना मार्केटफोराव थांना शपिं खालामनानै लाबोयो एबा मायाबा मोनसे हाबायाव थाङो गावनि खामानियाव थाङो अब्ला जों खामानिनिफ्राय न'आव जेब्ला फैयो अब्ला गावनि गस्ला पेन्टफोरखौ खुरनानै गावनि आलनायाव दोनलाबायो आलायनानै जानला मोनला माने दोनलाबायो बिब्दियाव माने बिसिया मा सानबाय थायो मिथिगौना बिसाया सानगोन आरो जेबो रां गरसेबो होआ जेबो रां गरसेखौनो दांनानै मोना बिब्दि होननानै गावहा खावलायखौहा माने फिथा लावदुम सोनानै बावथुब माने रागा जोंफ्लांबाय थायो आरो सिंनो बिब्दियावहाय माने बिसिफोरा आरो माखासे जेनेबा बिसिफोरा आरो अब्लानिया सुलु लाबाय थागोन आरो जुदि लंपेन्ट गस्लाखौहाय दोनोब्ला एब्ला बिनि लंपेन्टनि पकेटावथ' बेनो पार्सआ थाबाय एबा मानि बेगआ थाबाय अब्ला माने जितियानोखि माने चान्स मोनगोन अब्लानिया जितियानोखि माने खाबु मोनगोन अब्लानिया हौवानि एबा फिसायनि लंपेन्ट जिपनि मानि बेगखौ एबा पार्सखौ लानानै जोङो मा खालामो फिसायाथ' होआ नालाय बेनिखायनो माने
गावनि थाखाय एक्सट्रा माने लाखोमानानै दोननो सानो आरो पार्सखौहाय नायनानै माने 100 रुपिस 50 रुपिस बिब्दिनो 500 बेफोरबायदि रांखौहाय बख'नानै सिरि लाखोमानो नाजायो। नाथाय बेफोरबायदि माब्लाबाबो दा खालामदै लोगो नोंथांमोन। बेयो जोंनि थाखाय गोबां गोरोन्थि। मानो होनोब्ला जोंनि गेजेराव फोथायलायनाय गैया जायो। मानो फोथायलायनाय गैया जायो? जुदि जोंनि हासबेन्डआ एबा जोंनि फिसाया नोंनि फिसाया जुदि बाहेरायावहाय माबाफोर खामानियाव थाङोब्ला एबा माबाफोर शपिं खालामनो गोनां जायोब्ला माबाफोर लानांगौ जायोब्ला माबाफोर जिनिस दुखानाव थांनानै बा बाजार मार्केटिंफोरावहाय जेब्ला माने नों माबाफोर लानांगौ बायद' जायो अब्लानिया नोंनि फिसाया माने पकेटाव माने गावनियाथ' माने बिग फार्सआथ' दंखायो होननानै बियो जेबो सानलिया माने जेबो चेक खालामलिया नालाय जेब्लानिखिनो बियो माल लानो सानगोन अब्लानिया माने राङा जुदि पार्सआव गैयाब्ला जुदि माने मानि बेगाव खम जाना थादोंब्ला अब्ला माने गुबुननि सिगाङावहाय गावखौ माने लाजि मोननाङाथों जाहाथे गुबुननि गेजेराव लासिं जानाङाथों। जुदि बेफोरबायदि माने लासिं जानांबाय नोंनि फिसाया बा जोंनि फिसाया लासिं जानांबाय अब्ला फिसायनि गोसोआव जोबोद दुखु मोनगोन आरो फिसाया रागा जोंफ्लांगोन गोबां दोखो रागा जोंफ्लांगोन बिसिखौ लानानै। मानो होनोब्ला बिसिया बेजों माने फोथाय खेबस' खालामदों नालाय। बेनिखायनो नोंनो रां नांगौ जादों मा नांगौ जादों नोंनो 10 थाखा 20 थाखा मा नांगौ जादों नोङो फिसायनि सिगाङावहाय नोङो मोखांदो मोखां माने साहस खालामनानै माथ' साहस नांलायगौ नङा होमबा नोंनि फिसायसोलाय जेबोथ' माने लाखोमाया दोनखोमाया माने जि नांगौ जादों नों फिसायनि सिगाङावहाय माने बाथ्राफोरखौ शेयार खालामलायनानै नांगौ जानाय बुस्थुफोरखौ नोङो जेबो बेफोरबायदि लाखोमानाङा आरो सिखावखौ दा खालाम माब्लाबाबो। मानो होनोब्ला जोंनि गेजेराव बेफोरबायदि फिसा गोरोन्थिनि थाखायनो फिसा बाथ्रानि थाखायनो जोंनि गेजेराव गोबां माने गुलुं गुजुं थासारिया सोमजियो आरो बे मोनसे फोथायलायनाया गैया जालाङो। बेनिखायनो फोथायलायनायानो जोंनि थाखाय मेइन हौवा हिन्जावनि गेजेराव फोथायलायनाय थानांगौ। बे फोथायलायनायखौ नों माब्लाबाबो खोमानानै लानो नाङा। जुदि नोङो फोथायनायखौहाय खोमानानै लाबाय हौवानिफ्राय अब्लानिया नोङो माब्लाबाबो फोथायजानाय नङा आरो। जुदि नों खालामाखैब्लाबो नोङो जेनेबा लायाखैब्लाबो नोंखौ लायाखै होनब्लाबो बियो माने गावनि फिसाया नोंखौ फोथायनाय नङा माब्लाबाबो नङा होनब्ला। बेनिखायनो फोथायनायखौ नोङो लाखिखानांगोन आरो फोथायनाय गैयाब्ला जेबो जाया। फोथायनायानो मेइन जोंनि संसार खुंनायावहाय फोथायनायानो मेइन। बेफोरजोंबो जों गावनि फोथायलायनायखौ लाखिनांगोन अब्लासो नोङो गावनि फिसायनि गोसोआवहाय नोङो एबा गावनि फिसायनि गोरबोआवहाय नोङो रानि जानानै राज खालामनो हागोन। बिब्दि नङा जे माने रानि जानानैनो फिसायखौ माने फिसायनि फारसे माने फिसायनि नोजोराव राज खालामबाय थानाय बिब्दिखौ बुङाखै आङो। माने फिसायनि गोरबोआवहाय फिसायनि गोसोआव नोङो रानि जानानै हाथरखि बायदि अराय जोंबाय थागोन आरो फोथायनायजों लोगोसे माने संसारा मोजां जालांगोन आरो जोङो फिसायनि गोरबोआव जों मोजांहाय जायगा लानो हागोन। नाम्बार 2 टिप्सआवहाय दङ जोङो न'आवहाय जि सङो जोङो माने गासैखौबो रानलायनानै जानांगौ। नङा जे सासेया मोनजाबाय बा सासेया मोनजायाखै बिब्दि नङा। गासैखौबो एसेब्लाबो जोङो समानै एसेब्लाबो जोङो राननानै जानांगौ नङा होनब्ला अब्लासो अननाया थायो। नों जुदि फिसाया माबाफोर थांदोंब्ला बा फिसाया जोंनि जइन्ट फेमिलियाव दङब्ला फिसाया बहाबाफोर खामानियाव थांदोंब्ला बहाबाफोर माने साख्रिफोर मावोब्ला बहाबाफोर बाहेरायाव दङब्ला बा बियो सानावनो मोनफाय बा मोनायाव मोनफाय बेनि थाखाय एसेब्लाबो नों संनाय ओंखामखौ एसेब्लाबो बोननानै बा टिफिनफोराव मोजाङै खोबनानै दोननांगौ। मानो होनोब्ला बियो जि टाइमाव मोनफाया मानो नोङो जुदि बेनो हराव मोनफायब्लाबो माने सानाव मोनफायब्लाबो फिसायनो नों जुदि ओंखाम ओंख्रि नोंनि आखाइजों संनाय ओंखाम ओंख्रिखौ एसे दोननानै नों खुरनानै होयोब्ला अब्ला फिसायनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। अब्लानिया फिसाया सानगोन आंनि बिसिया आंखौ अनदों आरो बिसिया आंनि थाखायनो नै जानायखौ एसेब्लाबो दोनदों होननानै फिसायनि गोरबोआवहाय अननाया जाखांफैगोन। बिब्दिनो नों गावनि फिसायनि गोसोआवहाय नोङो सासे मोजां बिसि महरै जायगा लानो हागोन। फिसाया माबाफोर हाबायाव थांदोंब्ला बा न'नि बायजोआव थांदोंब्ला बेयावहाय थांदोंब्ला बा ओंखाम ओंख्रि संनाया जाबाय टाइमाबो बारबाय बा फिसाया मोनफायाखै न'आवहाय गोबाव जादों बा नोंहा ओंखामा उखैफ्लेलांबाय जानोबो टाइम जाबाय बेवहाय नोङो खायफाफा सानो नालाय
दायो मोनफैयाथ'आ आं जाग्रोनानै लानोसै बिब्दि होननानै बिब्दि दा खालाम मानो होनोब्ला नोंहा ओंखामखौ जानानै उदै बुंहोदों आरो बिथिंहाय गावनि फिसाया उदै लगनाव दोङो आरो बिथाङा मोनजायाखै बिब्दियावहाय नोङो जुदि उखैफ्लेबायबा आरो टाइमाबो बांद्राय जालांबायबा आरो समाबो बारलांबाय थादोंब्ला बिब्दियावहाय नों दानि जुगावथ' मबाइलनि जुग नङा होनबा मबाइलनि जुग दानि जुगावथ' बिब्दियावहाय नोङो खेबसेब्लाबो फन खालामनानै नोङो गावनि फिसायखौ सोंहर बा न'आवहाय मा समाव मोनफैगोन मा समाव फैगोन बिब्दि होननानै जुदि गोबाव जायोब्ला फैनाया अब्लानिया जा होनना बुङोब्ला फिसाया नोङो मिनि खुसि ओंखामखौ जादो अब्लानिया नोंहा गोसोआवबो गोजोननाय मोनगोन आरो खुसि दङ ना जों जेब्ला जों जुलि जायो बिसि फिसाय अब्लानिया इसोरनियावहाय मोनसे खोथाखौहाय जोंखौहाय समायखिरा लाहोयो बै खोथाया जादों दिनैनिफ्राय नोंथांमोना जर जुलि जाबाय सानैयानो सासे जाबाय बा जिखौबो माने जाफेरा माने लुखायनानै जाफेरा सिखोमानानै जाफेरा बेफोरबायदि होननानै जोंखौहाय समायखिरा लायो बेनिखायनो जों समायखिरा बायदि इसोरनि सेरावहाय समायखिरा लानाय बायदिनो जों गासैखौबो मावलांनो नाजानांगौ अब्लानिया जोंनि जिउ संसार खुंनायावहाय जेबो बेले बेजे फैनाय नङा बे थांबाय आरोबाव नाम्बार 3 टिप्सआवहाय दङ जुदि नोंथांमोननि हासबेन्डआ बा फिसाया माबाफोर गोजान जायगायावहाय बा हप्तासेनि बा साननै सानथामनि बा मासनि जानानै जेनेबा गुबुन जायगायावहाय थांनो गोनां जादोंब्ला न'निफ्राय बायजोआवहाय अब्ला नोङो मा खालाम बांसिनानो माने फिसायफोरा गावनि बेगखौ पेकिं खालामनानै लायो बिब्दि खालामनो होनो नाङा गावनि बिसि थासेयावहाय गावनि बिसियानो माने गासै पेकिंखौ बेगनि गासै माने नांगौ जिनिसखौहाय पेकिं खालामनानै होनांगौ जेरैबायदि फिसाया बहाबा थांनो ओंखारबाय अब्ला बैयावहाय हर थानांगोन हर थाहैनायाव मा मा मुवा नांगौ बेफोर गासैखौबो नोङो बेगावहाय पेक खालामनानै हरनांगौ जाहाथे फिसाया जेब्ला बेग खुलियो अब्लानिया गासै मुवाखौनो नागिरनानै मोनो अब्लानिया गोजोननाय फैगोन फिसायनि गोसोआवहाय गोबां अनखांनाय फैगोन बिसिखौ गोबां अनसायगोन दायो फैलायबाय नाम्बार 4 टिप्स बियो जादों जोङो जेब्लायबो बिसिफोरा गावनि फिसायनि गाननाय जोमनायफोरखौबो केयार खालामनांगौ जायो खायफा दोङो ना माखासे माने हौवाफोरा माने इदि नुयो गोलोमदै गोनां बेवहाय माने कलारावहाय जिनिर गोनां बेफोरखौनो गानफ्लेबाय थानाय मोनामगुलुंलायनाय बेफोरबायदि गानहोनाङा आरो बेफोर माने जोंनि सायावहाय जों माने हौवाफोरा एसेबां पात्ता लाया नालाय जों बेनिखायनो जों बिसिफोरा जोङो केयार खालामनांगौ हौवाफोरनि गाननाय जोमनाय गस्लाफोरखौ बिथांमोनाथ' जेराव थाङो माने मेंनानै थाफैयो बायजोआव थाङो हाबा हुखाजों बिथांमोनाथ' एसेबां केयार खालामनो हाया बेनिखायनो जों थासेयावहाय बिसिफोरा थासेयाव जों माने गासैखौबो केयार खालामनांगौ मा गस्लाखौ मा सुना होनांगौ बेफोरखौ गासैखौबो केयार लानानै जोङो मोजाङै आल लानांगौ जेरैबायदि बहाबा थाङोब्ला जों सानो नालाय जोंनि फिसायफोराबो सानो एबा जोंबो सानो न'नि एसे गोजानाव बा सेन्टारफ्रावनो जा सकफोरावनो जा एसे थांनायावहाय बा माहाबा एसे खाथिनि बाजारफ्राव थांनायावहाय खाथिनिसो बाजारलाय माने न'नि बाराथ' गोजान नङा नालाय बेयावनो बेसेबां मोजां गस्ला नांगौ बेजोंनो जागोन न'नि गाननायजोंनो थांनोसै दाना बेफोरबायदि माखासे बाथ्रा जोंनियाव फैयो आरो बिब्दि सानफ्लाङो नाथाय बेफोरबायदि माब्लाबाबो दा खालाम जोङो माने माब्ला मा समावहाय सोर मानसिखौ लोगो मोनगोन नोंनि मोजां सासे लोगोखौनो लोगो मोनगोन सासे माने मान सनमान गोनां सासे मानसिखौनो लोगो मोनगोन बेवहाय नोंहा जाहाथे लाजिनाङा माने लाजिनाय मोननाङाथों गोसोआवनो लाजिनाय फैनाङाथों बेवहाय सानगोन ना हिन्जावा बिनि बिसिया केयार खालामादां गाननाय जोमनायनि बेफोरबायदि इसेबां माने लेथ्रा गस्लाखौ गाननानै फैदों होननानै बिब्दियावहाय जोङो बेनिखायनो जोङो गस्ला जोमखौ मोजाङै आयरन खालामना होनांगौ मोजाङै साफा सुफा सुनानै होनांगौ लेथ्रा जाबायब्ला माना होनांगौ फिसायफोरखौहाय बे लेथ्रा जाबाय सुनांसिगोन होननानै बेफोरबायदि जोङो गाननाय जोमनायनि फारसेबो गोबां माने केयार खालामनांगौ जायो माखासे फिसा बाथ्राफोरखौ जों गोबां गुरुत्त होनांगौ जायो गोबां ध्यान लानांगौ जायो अब्लासो जोङो जानो हागोन जोंनि फिसायनि गोसोआवहाय जोङो सना फिथर एबा हाथरखि जोंबाय थानाय हाथरखि जानानै थानो हागोन थांबाय दायो फैदो नाम्बार 5 टिप्सआवहाय दायो जोङो माखासे आइजोफोरा दोङो माखासे बिसिफोरखौ जों नुनो मोनो साख्रि मावनायनि हिन्जाव होननानै साख्रि मावनायनि बिसि होननानै मोजां ड्रेस गानो नंगौ मोजां ड्रेस गाननांगौ साजायनांगौ लिमिटाव अके
फिसाइफोरा साख्रि मावो होननानै बांद्राय खरसा खालामब्लाबोथ' बिबोथ' जाया फिसाया सोरनिथो फिसाया नोंनिनो नों बुजिनो हानांगोन नों फिसायनि सुखु दुखुखौ नों बुजिनो नाजानांगोन नोङो रावबो गुबुन नङासो नों बिसि फिसाय सानैयानो सासे बे खामायनायानो बिथाङा खामायनायानो नोंनि खामायनाय बिथांनि खामायनायजोंसो नों जादों अब्ला बिथांनि गासै दुखु सुखुखौ सहायनो हानायनि गासै दुखु सुखुखौहाय बुजिनो हानायनि नोंहा गोहो थानांगोन माखासे बांद्राय खरसानिफ्राय नोङो बारग'नानै थानो हानांगोन माखासे बांद्राय खरसानिफ्राय नोङो गोजानाव थानांगोन नाला नोंथांनि फिसाया मान्थआवहाय 5,000 खामायो अब्ला 5,000 खामायनायनि जायगायावहाय नोंनि बिसिया 5,000 सेलारि 5,000नि बारा बिनि गोजौ 10,000नि आंनो दख'ना जि जोम नांगौ आंनो बेफोरबायदि नांगौ नङाब्ला आं जाया लोङा लाबानो थागोन आरो नोंजों रायज्लाया बिब्दि होननानै खुगायाव फिथा लावदुम सुनाय बायदि बगथब रागा जोंनानै थासोयो बिब्दिजों जाया मानो होनोब्ला फिसाया नोंनिनो फिसायनि दुखु सुखु गासै बाथ्राखौ नों बुजिनो हानांगोन गासै बाथ्राखौ नोङो मोनथिनानै लानांगोन मानो होनोब्ला जुदि फिसायनियाव नोङो बांद्राय स्ट्रेस होयोब्ला बिथाङाबो गोबां दुखु मोनगोन आरो गोबां माने खैफोदाव फैगोन आरो माने गोबां टेनसन जागोन आरो बिब्दि माने बांद्राय खरसा खालामहोनानै फिसायहा मान्थ थाङालासेयावनो जोंनि बे सेलारिनि माने मानिया जोबलालायनाय बिब्दियावहाय जाहाथे गुबुननि फारसे बा गुबुननि सिगाङावहाय आखाइ फोलावनो फिसाया गोनांथि जाया बेनिखायनो जोङो खरसा खालामनांगौ लिमिटेड खालामनांगौ गावनि हौवानि खामायनाय रांनि सेलारिखौ नायनानै बा केपासिटिखौहाय नायनानै नोंथांमोना खरसा खालामनांगौ बेजोंनो जोंनि न'खराबो बायलांनो हमो बेफोरबायदिजोंनो जोंनि न'खराव माने गोरोबलायनायबो गैया जालाङो गोबां माने हौवाफोरखौहाय टेनसन होनाय जायो बेनिखायनो जों बेफोरनिफ्राय जोङो बारग'नानै थानो हानांगौ दायो फैबाय नाम्बार 6 टिप्स दायो सोरखौबा नुनो मोनो जोंनि गेजेरावहाय सोरबा बिसिफोरा माने अलरेडि हौवाया फैनाया न'आव फैनाय लेट जाबाय नालाय दाना मानि थाखाय बा लेट जाखो मानि थाखाय बा माने फैनाया लेट जाखो बिथांहाबा फिसायहाबा बेखौ साना हसियानो रागा जोंफबना थाफबबाय दानाबा मोनफैसायावनो र' दायो न'आव फैथोंसोल' आं होगोन दाना दायो आं खोब रायगोन होननानै बिब्दि माने गोसोआव सानखोमाना थायो बिब्दिनो माने फिसाया जेब्ला न'आव फैग्रोमोना अब्लानो खुगाखौ बुथुब जानानै खिथिग्रोयो आरो रागा जोंनानै मेगन गिदिर खिथिलाबायो बिब्दिजों जाया दै बिब्दिजों जाया फिसायखौ जेब्लाबो बाहेरनिफ्राय फैयोब्ला अराय सम माने दै गुसुखौ लानानै बा जि लानानै आरो दै लानानै माने दै लोंगोन ना होननानै सोंनांगौ गुरै रावजों आरो फिसायाबा मा टेनसनाव दङ बेफोरबायदि थाबै जुदि नोङो बुङोब्ला मानि थाखाय लेट जानाय माने इसेबां लेट जाखो माने इसेबां बेफोरबायदि दाद्रि रावजों गोरा रावजों नों बुङोब्ला जोबोद माने खर'आवहाय टेनसन जाखांगोन आरो गोबां थाबै रागा जोंफ्लांगोन हौवाया बेफोरावनो माने रायजानोबो हागौ नोङो बेनिखायनो हौवाया जेब्ला बाहेरनिफ्राय फैयो अब्लानिया हौवाखौहाय गुरै रावजों रावहो अब्लानिया गासै बाथ्राफ्रानो सल्भ जागोन जुदि सोंनो गोसो दङब्ला मानि थाखाय लेट जानाय मानि थाखाय मा जानाय अब्ला फिसाया जेब्ला फ्रेस जागोन दै लोंगोन आथिं आखाइ सुगोन जेब्ला ओंखाम जानो जगोन जेब्ला थान्दा दिमाग जागोन ना जेब्ला टाइम मोनगोन एसे जिरायनाय सम अब्लानिया लासैहैनो फिसायनि सेराव जिरायनानै सावरायदो मानि थाखाय लेट जायामोन बा मा बाथ्रा दङमोन होननानै बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ गुरै रावजों सावरायनो हायो जोङो फिसायनि गोसोखौहाय गोजोनग्लायना होनो हायो रागा दुगाजों नङा नाम्बार 7 जुदि फिसायखौहाय जेब्लायबो नों जुदि गावा आरो बिसिफ्रा जुदि गाव स्टेन्डार्डब्ला जेब्ला माने गावा स्टेन्डार्ड हिसाबै थायोब्ला स्टेन्डार्ड बायदिखौ मोजां मोनोब्ला नों हौवाखौ एसे माने सिम्पोल टाइप माने नर्मेल मानसि आरो जेनेबा मिडियामनि माने एसेबां माने स्टेन्डार्ड थाया बियो माने जास्ट नर्मेल बायदियाव थायो बिब्दियाव थानायखायनो नोङो गावबायदि खालामनो दा नाजा बे जेरै दोङो बिब्दिनो मोजां बेखौ माब्लाबाबो गावबायदि सोलायनो दासान नङाब्ला बेयावबो जालायगोन दावराव नों गावनि फिसायखौ माब्लाबाबो इनसाल्ट खालामनाङा जे नोङो बिब्दि आं बिब्दिखौ गाहाम मोना बेफोरबायदि माब्लाबाबो दाबुं नङाब्ला फिसाया जोबोद दुखु मोनगोन नोंखौ नों फिसायनि बायदियैनो मानिना सोलिनांगोन फिसाया जा लुबैयो बा जा गाननाय जोमनाय बिथांनि जा माने नर्मेल माने सिम्पोल टाइपनि बायदियैनो नोंबो सोलिनो नाजानांगोन अब्लासो संसाराव गोरोबलायनाय जागोन आरो अनलायनाया फैगोन आरोबाव सोरबाफोर फिसायफोरा माने बायजोआव थाङोब्ला
नोङो बुंनो हागोन बा आंनि थाखाय एबारै फैयोब्ला एबारनि न'आव फैयोब्ला आंनि थाखाय मा गिफ्ट लाबोगोन बिब्दि माखासे मोजां मोजां बाथ्राफोरखौ गुरै गुरै रावजों माने फनाव बिब्दि बुंहरोब्ला फिसाया जोबोद गोजोननाय मोनगोन आरो एसे रमान्टिकबो जानांगौ आरो फनावहाय आं नोंथांखौ दिनै गोबां मिस खालामदों गोबां गोसोखांहाबदों नोंथाङा माब्ला फैगोन माब्ला मोनफैगोन नोंथाङा बेफोरबायदि माखासे रमान्टिक माखासे बाथ्राफोरखौहाय फनावहाय बुंजायो आरो अब्लानिया एसे गोसोआ गोजोनगोन आरो नोंथांखौ आं जोबोद गोबां अनो थारैनो नोंथाङा आंनि जिउआव गोबां इम्परटेन्ट नोंथाङा गैयाब्ला आंहा मा जागोन नोंथाङानो आंनि जिउ बेफोरबायदि माखासे गोदै गोदै रावखौ बुंनो हायो आरो बा हौवाफोरा बायजोनिफ्राय न'आवहाय सुटियाव फैयोब्ला बा माखासे गिफ्टसफोर लानानै फैयोब्ला खुगा बुथथब जाना थायो नालाय गिफ्टसखौ बिब्दिसो लाबोबाय फिसा गिफ्टसो लाबोबाय एसेबां खम दामिनि गिफ्टस बेफोरबायदि माखासे बाथ्रा खोनासंहोयो फिसायखौ मालाय एसेबां अननानै नोंनो फिसा गिफ्टबाबो लाबोदों नोंनो अननानैसो लाबोदों दा बेखौहाय नोङो जेसेबां दस टकानिब्लाबो 10 रांनिब्लाबो 20 रांनिब्लाबो 10 बेसेननिब्लाबो नोङो जि लाबोदों बेखौनो एक्सेप्ट खालामनानै गोजोनै लानांगौ मानो होनोब्ला हानायसिमसो बियो माने जिखौ पसन्द जादों नोंनि थाखाय बेखौ मोजां मोननासो नोंनो लाबोदों दा बेनिखायनो अननायजोंसो लाबोदो बेखौहाय नोङो गोसो खुसियै अननायजों नोङो एक्सेप्ट खालामनो नांगौ बेवहाय नोङो रागा जोंनानै आंनो बेफोरबायदि एसेबां खम दामिनि गिफ्टसो लाबोदों आंनो नाङा बेफोरबायदि ज्राब गारनानै बेफोरबायदि रागा जोंना थायोब्ला हौवानि गोसोआवहाय जोबोद दुखु मोनगोन बेफोरबायदि माब्लाबाबो दा खालाम बेफोरबायदि गासै टिप्सफोरखौहाय फल' खालामोब्ला नोंथांमोना निस्सय गावनि संसार खुंनायाव बा बिसि फिसाय अनज्लायनानै हासि खुसि रायजोखौ जालांनो हागोन आरो फिसायनि गोरबोआवहाय हाथरखि सना फिथर महरै onsuli बिसि महरै जायगाखौ लानो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर सोलोंनो हागोन नामा एबा मा सोलोंनो मोनखो नोंथांमोना निस्सय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर बिब्दिनो माखासे गोदान भिडिअफोरखौहाय लाबोनो नाजागोन नोंथांमोना आंनि माखासे भिडिअफोरखौ नेनानै था बेफोरबायदि माखासे आंनि होनाय टिप्सफोरखौ फल' खालामोब्ला नोंथांमोननि फिसाया हासबेन्डआ अननायनि लैथोआव गब'गोन आरो फाग्ला बायदि नोंखौ अनगोन अननायनि लैथोआव गोजावनानै नोंखौ गोबां अनगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव जेबो मेमे तुतु जालायनानै नांज्लाय खोमज्लाय जानानै संसारा बायलायनाय बेफोरबायदि माब्लाबाबो फैनाय नङा ग्यारान्टेड होननानै आं बुंदों नोंथांमोननि सेराव नोंथांमोना ट्रास्ट खालामनानैथ' नायदो नोंथांमोना खेबसे फोथायनानै इउज खालामनानैथ' नायदो जायो जाया नङा होनब्ला थारैनो बे जागोन आं ग्यारान्टि होननानै बुंदों 100% जागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव गोजोननाय हामलायनाय थाबाय एन्ड स्टे हेल्दि एन्ड स्टे सेफ गावनि संसारखौ सेफ लाखि गोजोन्थों बाय बाय